आं सानस्लाबनो हायैयावहाय दस्रायावहाय खारनानै दंहैयोमोन। ओमफ्राय आं दा न'आवहाय रुजु रायजो जानो होनना फैफिनबाय बोरायनि न'आव। रायजो राजाफ्रा खमायोना। बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो फिन दंफैयो बागानसालि गामियाव। नोंथांमोना दाख्लैनिफ्रायनो आंनि चेनेलाव नुखादों जायबा मेरि मोसाहारि बियो बेबायदिनो गावनि बुहुलाव गोजान जायगायाव खारनानै दंहैयोमोन। दा एक्सुवेलि फाइनालि न'आव मोनफैफिनबाय। दा ओरैबायदि मोजाङै बिसारा जानानै थांबाय। ओरैहाय हिन्जावनि न'खरनिफ्राय फैबाय, ओमफ्राय ओरैहाय हौवानि न'खरनिफ्राय थाबाय। दा मोननैबो गार्जेनफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों ओरैबायदि समाधान जानानै थांबाय। दा बेखौ सोर लायदोंमोन दा आङो नोंथांमोननोहाय देखायगासिनो दङ। बेबो इउटुबारसो दै, प्रनय लकेल ब्लग आरोना। नोंथांमोना भिजिट खालामनानै नायहैनो हागोन। दा आङो बेजोंबो एसे इन्टारभिउ लागोन, नोंथांमोना नायलां। ओमफ्राय जायबा मेरि आं मा होननांगौ जाखो बिनानावखौ होननोसै आङो। दा बेबो सफैफिनबाय, आं बेजोंबो रायज्लायगोन आरो सुखु गोजोन गासैबो न'खरनि फिसा फिसौ दा ग्रें ग्रें लोगो मोनलायफिनबाय आरो। अब्ला नायलांदो लोगोफोर। दा फाइनालि नै गासैबो ज' सफैफिनजोब्बाय आरोना। नैबे आदा प्रनय, आदा प्रनयानो लायदों। ओमफ्राय नै नानि खुसि जाबाय दा नानि ना? नै नानिनि मोखाङाव मिनिनाय नुफिनबाय आङो, आंबो गोजोननाय मोनबाय। ओमफ्राय नै ओरै नानि सासेयाबो गोजोननाय मोनबाय आङो, मिनिनाय नुबाय। ओमफ्राय नों माबाफोर बुंनो गोसो? आं सानस्लाबनो हायैयावहाय दस्रायावहाय खारनानै दंहैयोमोन। ओमफ्राय आं दा न'आवहाय रुजु रायजो जानो होनना फैफिनबाय बोरायनि न'आव। रायजो राजाफ्रा खमायोना। औ, दा माने बियो गथै रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिहरनाय थाबाय आरो जिबनावबो नों बिदि दाजासै दे। ओमफ्राय नै नोंनि फिसा अन्थाव बाथाव रुजु रुमु संसार जालांफिनदो आरोना, सिगां जेरै ओरैबायदि। ओमफ्राय नों गोसोआव गोजोननाय मोनबायना? जेनेबा गोजोननाय मोनबाय गोसोआवहाय, जाहाथे न'खरखौ मोजां दालांफिननायसै। बियो सानैजों ग्रें ग्रें मावलायनानै न'खरखौ जालांफिननो हायैनि राहा लाबाय लामायाव। ओमफ्राय बेजों लोगोसे बे भिडिअनि गेजेरजोंनो आं बुंहरबावनो सानदों जाहैबाय, जेसेबांनाखि बिडिसिआव आंनि फल'वार्सफोर थेंक इउसै हेफाजाब होनायनि थाखाय। ओमफ्राय बेजों लोगोसे स्पेसियेलि आं थेंक्स खालामहरबावनो गोसो जादों जिथुनाखि बेंगलर वेलफेयार एस'सिएशननि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर अल, आं गासैखौबो माने आंनिफ्राय स्पेसियेलि थेंक इउ खालामहरनो सानबाय। दा बिथांमोनाबो सहाय खालामबाय। दा आङो आंनिफ्राय बेखिनियानो आरोखि ना। दा गोजोननाय थाबाय। बे समाव बड' वेलफेयार एस'सिएशननि मानगोनां प्रेसिडेन्ट सारखौहाय बाख्नायनो गोसो जादों। बिथांनि नाजानायावनो आङो बिथां मेरि मोसाहारिखौ बे न'सिम लाबोना होफैफिननो हादों। बेखिनि आरोखि। दा गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिमबो बेखौहाय न'सिम लाबोनानैहाय बे नानिमोननि गोसोफोरखौ ओरैबायदि खुसियाव लाबोफिननो हानायनि थाखाय थेंक इउसै। ओमफ्राय नायनानै लादो नै नैबे आदायानो लायदों। ओमफ्राय आं आदानाव सोंनायसै, ओमफ्राय आदा नोङो माबायदि लायखो एसे खोन्थाहरदो दे। आं लायनाया फ्लाइटजों थांदों आङो। समनि आंखालनि थाखायहाय ट्रेनजों थांनो हायाखिसै। माखासे टिकेटनिबो खोथा थाबाय नालाय। टिकेटआथ' ट्रेननिब्ला वाइथिंसो जायो नालाय। बेनि थाखायनो आं ट्रेनजों थांनो हायाखै, फ्लाइटजों थांदों। फ्लाइटजों थांनायावहाय बिदिनो जार्नियावहाय एसेब्लाबो हेपि जार्नि बुङो मानसिफ्रा, खिन्थु हेपि जार्नि बुंजाया जायो आरोखि। जोबोद मेङो, खस्थ' जायो। ओमफ्राय बिसेसखि फ्लाइटआवहाय बिराद थाङो आरो खरसा। फ्लाइटजों थांनायाव इमारजेन्सिनि थाखाय आं फ्लाइटजों थांनांदोंमोन। होनब्ला होजोंबो सानसे साननैल'नि केपासिटि खिथाहरबाय दोननांगौआ। बिनि थाखायनो एसे हानायमानि थाबैनो फै होनबाय। कर्नाटकानि बड' वेलफेयार एस'सिएशना एसे थाबैनो लांफै होननायखाय आं फ्लाइटजों थांनाय जादों आरो। ओमफ्राय फ्लाइटजों थांनायावहाय न'खरनि अबस्थाखौ नायनानै खरसाखौबो एसे सेफायलांनांगौ जानानै फैदों। ओमफ्राय आं मोनसे फ्लाइट गाखोदों, बिस्तारा होननाय फ्लाइटनि नामा बिस्तारामोन। ओमफ्राय बिनि बे एसे बारा जादों आरो टिकेटनि दामा। ओमफ्राय बेवहाय ओंखामनि फुडिं चार्जआबो हाबखाना दङ। आङो टिकेटखौ बारा मोजां सेखायना नायफ्लाङाखै। सानसे सम सफैनाय लोगो लोगो एयार हस्टेस सिख्लाफ्रा रानफैबाय आरोखि बयनोबो ओंखामखौ। बिराद दाम नांलाय बुस्थुफ्रा, बिनिखायनो आं जाले नामा साननानैहाय आङो नांले होनबायमोन। मानो होनोब्ला साहा कापसे लोंगासेयाव 300 गाहाम।
200 गाहामनि लस आरोखि ओमफ्राय बेनिखायनो आं बेनिफ्राय एफा बिदि ओंखाम ओंख्रिलाबो जाले नामा आङो गैयालाबो 1000-1200 थांगोनमोन आरोखि खम बेसेनावनो जानोसै होनलाबो 1000-1200 जागोन आरोखि फ्लाइटनावहाय ओंखामा बेनि थाखाय आं जाले सानदोंमोन जाले होननानै बुंबाय आं दाने थाङै थुङै बयनोबो रानलांनाय नुबाय आङो ओंखामखौ पेसेन्जारफोरनो ओंखामखौहाय सोरबा बेदर जादों सोरबा मिरामिस फ्रि खिन्थु आं फ्रि होननानै सानाखैमोन बयनोबो रानजोबनाय नुनानै आंनि खाथियाव जिरायनाय असिना खिन्थु बिसोरो होमब्लाबो आं बिसिनाव सोंदों बे राननायफ्रालाय फ्रि जाखो ना माखो होननानै सोंदों आं फ्रि नोंलाय मानोथो जायाखिसै होनबाय आयै आं बुफिनना लाबायना होननानै आं आफसुस ओरैबायदि ओंखामबो उखैदों लाजिला खाजि गोमायोलै होननायावबो थाब गोसोखांनानै आं बिनानै जाफिनदों आरोखि एयार हस्टेसफोरखौ लिंहरनानै एकदम बिनानै जाफिनदों आरोखि आङो एकदम आं जाम्बा नुजानाय जादों आरोखि बोजोंबो बे समावहाय बेबायदि जायो आरोखि जार्नियावहाय समावहाय होमब्लाबोथ' लायनानै सफैबाय होमब्लाबो आं सफैबाय बिस्थिबार नै थांनाय 25 थारिख बिस्थिबाराव गाखोदों आं बिस्थिबारावनो सहैदों 25 थारिखआवनो ओमफ्राय मोनानि आं बे जाय बेक्तिखौ लायनो थांदों जाय जायगायाव दोनदों बड' वेलफेयार एस'सियेसन गेस्ट हाउसआवहाय बेयावहाय आं 8था बायदियाव मोनहैदों आरोखि हरनि 8था बायदियाव लकेसन बिथांमोना लकेसन हरखादों आंनोहाय बे लकेसनखौ नायनानै आं थांदों ओमफ्राय बेनि उनाव 26 थारिखआवहाय जोङो ट्रेभेलिं खालामफिनबाय बा गाखोबाय 5थायावनो आं रुमनिफ्राय ओंखारनांदों मानो होनब्ला लामायाव ट्राफिक जाम जायो मायो लेट जागोन फ्लाइटना केन्सेल जायोब्ला दिगदार जागोन डाबल खरस थांगोन साननानै 8था 20आवमोन फ्लाइटना 26 थारिखनो एनजिग' फ्लाइटना ओमफ्राय 8था 20निफ्राय बिरजेननानैहाय 12था जाहांहांआव सफैदों गुवाहाटियाव सफैदों आरोखि बेबायदि ट्रेभेलिं खालामदों आरोखि लायनाय समावहाय बेबायदि जादों आरोखि